नै दिनै खुन्था गायजेननो रड बानबाय नै खुन्था रड माबा भिडिअसो लालाबायदों बे भिडिअबाबो बेबो जायोब्रा हमालां देलै मावग्राफ्रा माबार मोजाङै खुन्थाखौथ' लायाखिसै खुन्था नै सोरनिबा फैलायबाय नोंसो खोमा नै नायदो सिङावबो माबायदि जालि होदों खुन्थाखौ दिनै गायसनजेनसिगोन आरोना थसे मिलायगासिनो दं आरो मिस्ट्रिया सा सानजा खनानि खुन्थिया गायसनजेननाय आरो नै जोंना माल गलायग्राया दांखावगासिनो दं नांबावगोन बायदि मोनदों मिथिगौ उनाव होनोसै ना खुन्था गायसनजेननायनि मोनथिना होनो नागिरबाय थियारि जाबाय दायो बयबो दिनैनि बे गोथार इंराजि दाननिनो 2024 मायथाइनि डिसेम्बर दाननिनो जोबथा खालाराव जों फालोखौ बियाबनिनो थानसालिखौ गोदानै लुफुंनाय समाव जों बियाबनि सिङाव थानाय गासै बिबानगिरिफोरजों लोगोसे गंफ्रोमबो गामिनि जों बयबो ज' जानानै न' गोदान लुनायनि गिबि खुन्थिया गायसनजेननो लाहार फाहार खालामदों। हे आफा आनान गसाइ जोंनि फालोखौ बियाबनिनो गोथार सिबिसालिखौ नों आफाया नोंनिनो मोनबा गोहोजों अरायसम जोंनि साननायखौ जाफुंसार होनांगोन। दिनै नोंनि मुङै आलारि बाथि फोजोंनानै दुहुर सालुना सावफुंनानै नोंनिनो सोरजिनाय दायनिसो बिबार बिलाइ फिथाइ सामथाइ बावनानै नोंखौ हांख्रायदों सिबिदों खुलुमदों नाजावदों। आफा सोरजिगिरि नोंनि फिसानि बावनाय खुलुमनायखौ अन्नानै बे न'खौ
जाफुंनो राहा हरदो आरो जोंनि फालोखौ बियाबनिनो गंफ्रोम गामिखौ अरायसम नायहरनांगोन नों बिफाया बे न'आव थानानै आलो आलो बे सिबिसालिखौ जाफुंसार होनांगोन रायजो जानो राहा हरदो नों जोंखौ बयखौबो दहाय आफा बोराइ बाथ दहाय दे ब्रा नोंसोर होग्रो सिमेन्टखौ होग्रो ओइ नै इयाव लाबोखाबाय आं र' खुलुमहोग्रो र' डिस्टार्ब जायो बेखौ आखाइजों होनांगौ बै माबायाव माखासेखौ हरफिनलायगौ आरो रोंबावनो जासिगोन दे फैदो ओरै फैदो माखासे गवाखै बोरै सानैखौ बोरै माइनाव आं फैदो माया बुंदों बेखौ बानाया मोनजाबो ना बोरै मानसिया जों जों ओरै फैखादों दसजन फुरा खालाम आरो दासो होदों जाबाय दासो होदों दावराव जासिगोन दे हा जासिगोन दे ओइ रायलायना दोनथ' बिदि होनायाव फैदो होबायमोन होनायालाय मा होनायखौल' सोंहरो मानसिफ्रालाय बोरै जाखो थाब मोनफैबानो जायो ओइलाय बैथिंबो दं दे मोनसे जाबायनो सारनायल'सो बयनिबो खाफालाव जागोन खोमा थाबनो दे लुदो हमखादों दे डाइरेक्ट लख'खादो सासेयानो जायो दिरुङावसो होबाय गाहायाव हो गोब्रा जाबाय दे दासै हर बै लासै लासै अन्थाइ नांथ'वा दानो ओइ दान नांथ'वा दान नांथ'वालै अन्थाइखौ उनाव माबा जाहोबासो